Hello student, hi फरायसाफोर, welcome to my YouTube channel. आंनि YouTube चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैगोन 7 बारायफोरनि मुंफोरखौ जोङो इंराजि आरो बर' रावाव फारियै मिथिनानै लागोन। फै बिदिब्ला फरायसाफोर, जोङो दिनै 7 बारायनि मुंफोरखौ फारि फारियै खोनासंनानै लानि। फरायसाफोर, थारैनो गोसोआव लानो नाजाथ'दो। बिदिब्ला जोङो फरायलांदिनि। सानडे माने रबिबार। मनडे माने समबार। टुइसडे माने मंगलबार। वेडनेसडे माने बुधबार। थार्सडे माने बृहस्पतिबार। फ्राइडे माने शुक्रबार। सेटारडे माने शनिबार। फै जों आरोबाव खनसे गासैखौबो फरायलांबावदिनि एबा मिथिनानै लाबावदिनि। गिबियावनो सानडे रबिबार, मनडे समबार, टुइसडे मंगलबार, वेडनेसडे बुधबार, थार्सडे बृहस्पतिबार, फ्राइडे शुक्रबार, सेटारडे शनिबार। फरायसाफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै।